दैयानो आरो बारायबावदोंसो आरोना ओमफ्राय आङो मबाइलखौ थाफ्लाव गोलैजानो गिजानो बारा भिडिअ लायासै दिनै बेगबो लाङाखै नालाय ओंखायनो एसेल' लाबाय खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब थामखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय मा जिल भगबान महरलान सोनाफोर दा मुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोसै लामोन जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय फिसालाखौथ' दोननानै फैबाय फैखा थांनानै फैबाय दिनैबो दैयानो दाबो रानाखै बियो मंगलबार दिननि आरोना मैयाबो ओमफ्राय दिनैबो दैयानो दै ओमफ्राय नैबे जोंनि लामा सेरनि दैयावनो नै ना लाङि साबायानो हनै ओरैनो आंहाबो लाबोनानै सानांसिगोन औ नै आंहाबो लाङि मोनसे लाबोनानै ना फिथिख्रि जानो साफैनांसिगोन बेयाव जिं जिङावनो ओरैनो जि गोलाव सालांखाबाय मालाय हसे मोनगोनबो दा फिथिख्रि नांगोनबो नास्राय फिथिख्रि फिसा फिसा नाङोआनो बाब मानलु मानला मोनजोब्बाय सयथिबो नै स्कुलाव दोननानै फैनाया जि मानलु मानला दैया बोरैबाथार फैदो नानि फैदो अखा थेफा थेफि मोनसे मोननै दंबावोसो मोजां मोनथारदों बेहा दा जै हाबबाथाय ओंखारनाय जालाबो एसे खारदिंखादो अखाया आरो सिरिबावबायसो नै फिसा फिसा ओरैनोथ' जेबो उसुबिदा गैया नाथाय बे लामानि थाखायनो जोंना एसे प्रब्लेम जाबाय आरोना ओरैहाय थांग्रा मानसिफ्रा बेसा सोरनाबाथ' स्कुटिफ्रा मा होनो दै गेजेरावनो बन्द' जानानै होबावोसो अन्थाव बाथाव ओरैबो नारजाया ओरैबो लांजाया ओरैबो दोनथ'जाया गथ'फोरखौ जुथा गाननानै लाबोदों दिनैबो जोंहा सेन्देलखौनो गाननानै लांदों आरोना ओमफ्राय सोरबा ओरैबायदि गारि सालायलाङो ना माने सारफाव सारसि माने केयारलेस आरोना गावनि साइडआव दे गावनि आसपासाव दे मानसि थाबायदों बेखौ ध्यानखौनो लाया आरोना स' बेबायदि दा खालाम सोरबाफोर नायफ्लांदोंबा बिदि दैजों गारि सालायलांग्राफ्रा ओमफ्राय आङो दिनै एकदम सारफाव जानोसैमोन आरोना एकदम वालाव सिथाबनानै थाहैनायखायसो ओमफ्राय मालाय सोरबा लासै थाथ'लायनानैसो थाङो आरोना एसे लामा गुवार जरावसो एसे मालाय सालायलाङो बिदि जानांगौ आरोना फाग्ला दैयानो सारफावलायनाय आरोना ओरैनो गारि गिदिर थांबाय दैया हुरमुर जाजोबो ध्यानानो गैया गारि सायाव थादों होननानै ओरैबायदि केयारलेस आरो मानसि माखाया नानि फैसांसो होना फै ओमफ्राय मालाय सोरबा ओरै बोरि दोनलांदों ओरैनि मानसियाबो आंहाथ' स्कुटियाबो गाज्रि ओरै रिक्साबो फैखाया दैजोंनो बारबाय थानोसै आरो सानबेसे रानो माला रानो दै गलांग्रा बोहैलांग्रा जायगा गैया बेजोंहाय ड्रेनजों थांनोबो माने राहा गैया आरोना ओंखायनो प्रत्येक बोसोरावनो बेयाव दैबाना लोगो मोनो जोङो जारलासो थानो मोजां मोनो स्कुल खाथि होननानै थाबाय ओमफ्राय दाना बेखिनि दैब'आनो एसे दिगदार खालामबाय आरोना दैज्लां समावहाय बाखि जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय बे जि माखाया बोरै रानबावगोनथाय जारलासो पकेट रुमावनो फुरा बजाय खालामनानै दोनहैनोसै आं नायलाय फिसानि फिसा गस्लाफ्रा बिमानाथ' थाथ'बाय जमा ओमफ्राय उन्दैफोरना सुनाय जायो लगे एखमबा हासुनाय मानाय राननोनो मोनला ओमफ्राय नानिफ्राय आं जि लाम मोननो ओरैनो बजाय जाखाबाय नै कुसुर कासार जि गोबाव गेलेनायनि उनाव जोङो ओंख्रै बहायबाय आरोना नै आदारा बेनोसै दालि ओंख्रि आलु होदों दरनै ओरै नै मैयानि दरब्रैसो दङ बेनोबा बिमा फिसा थैयो जोंना नाङालै बिराद जारला संख्रै हालदै गावनोसो नांगौ थेमाखौ बेयाव होगोन आङो टेनटेना बेदरखौ खिन्थु दिनै नुनाय नङा आरोना अब्लाबो आलुजों बुट होननानै बुंजासिगोन आरो ओंख्रिखौ आंनिखौ भाजिखौ ओमफ्राय नैबेयावनो गारलानानै होगोन दा फारि दासो थाव सेरदों आङो मैया एवथ्रमनानै दोननायसोमोन आरोना नै थैयोहाय दरथाम बिमा फिसा बेदरफोरखौ बासियाफोरबाथाय एसे टेस्टखौ आलदा मोनोना थाजानिफ्राय एकदम बांसिन गोथाव मोनो आरो गासिबो बेदरखौनो आं एसे बिदि मोनो ओमफ्राय अनलाफोराव दाउ होनायखौ संखानायखौ गोथाव मोनो खिन्थु गोथां संनायखौ आङो माने थाजाखौ मोजां मोनो बासियाखौ एसे अब्लाबो मननोसै आरो फ्रोम जाबायानो नै आलुखौ हरनोसै जारला दालिनि आलुखौ फिसाजोनि थाखाय आरोना फिसाजोआबो मालाबा आलु होनो ओमफ्राय बेखौ आं बानलु एसे ज्रोम जानो सानदों ओंखायनो फिसाजोनो आलुखौ दालियाव आलदा होफाखाबाय बेयो फिसालाजों आंजोंनि आरो दसे उनावहाय ओइ बुटखौबो गारसोमनानै हरसैलाय ओमफ्राय सनिया कुइनजों फिसाइजों बिदि दावराव जाखुमानानै दङ आरो आं गैयियावनो आं साननैसो न'आव थांनायावनो आंहा दासो एलु खबर लायै मिथिहांथारदों खम जारला आरोना आंहा एकदम जेला नेट मोनो नेट खुलिनाय लोगो दागा मागा बिसोरखौसो आरोना सिदिनो खथ'नाया बिदिसो जामारदों होनबा खम जारला मानसिफोरा
एसे थाबथांथिमोन दावखोनाय मानसिफोरा बांसिन नोजोराव गोलैमारो नंगौ सनिया कुइनाबो दालाय मालाय बायदि बायदि ड्रेस पार्टि गाननानै मोसानाय मानाय रिल्स आरि होयै होयै दालाय एसे थाबथांथिफ्रा दावखोआखै इउटुबाव बिनि थाखायनो थाबनो नोजोर नांगारगारदों बियो बेस्रा मा खालामनो मानसिफोरा एकदम माबा मोनसे खालामनो चान्स मोनथारबाय आरो ना नंगौबाबो नङाबाबो एकदम जोंथ' बुंनो रोंला ओमफ्राय आंहा न'आव थांनानै गोदोदों नै दासो मालाया दाख्लैनो दावराव दावसिनि जोबखांबाय भिडिअ होखांबाय मा होखांबाय आंहा दासो एकदम फैनानैसो आरोना नुनानैसो न'आव थांबा आङो टावार मोनो नालाय गोदोनानै थाहैनाय जायो एकदम ओरै जेबो मोनथि रोङि जाम्बि बायदि थाहैनाय जायो आङो दुनियानि फारसे आरोना ओमफ्राय न'आव फैनाय लोगो नुनानैसो आयाव माला माला जालांखो माला माला मालांखो होननानै फार्स्ट जाजेननायावनो सासे बिजनि लोगोआ वाट्सएपाव हरदोंमोन आरोना स्क्रिनशट मारि रायलायनानै नै जाम्बि नोंहा गामियाव थाइजौ खान्थाल जाहैगासिनो मालाय मा दावराव जागासिनो दं होननानै आंखौ बिराद एदाव हरो आरोना आं ओरैनो भिडिअ बानायलाबायो नालाय इउटुबफ्राव ओंखायनो आंखौ बिदि एदाव हरग्रा जाबाय दाना एकदम बोरैबासो लोगोफ्राबो आंना सोरबा सोरबा ओमफ्राय आंथ' मिन्थिथारा नेटानो नायनो लुगैबाबो मोना चार्ज खालामबाबो नेटानो सुइट दंसोबा बहा मोननो ओइ दुब्लि गेजेराव थांनानै मालाबा नायहैनांगौ जायो न'नि बे माइ गायग्रा फोथारथिंहाय ओमफ्राय बेयावबो एखमबा नोंथांमोननि भिडिअखौ नायनानै बावगोमालांसै सनिया कुइन नायनो थांदों ना मा नायनो थांदों आरो भिडिअ आपल'ड होनो नाजाबायनानैनो गैया आरो एसे एनै इम्परटेन्ट फन रायलायनांगौ बेखौ रायलायनानै जोब्बाय आरो बेसेबां गोबाव थाहैनो गारि मटर थांलाय फैलाय ओरै लानानै मा बिदिसो जाखोमानानै दङ हा मानोथो नङा गारा मानो बिदि बे फ्रेम ना सोरबा मानो बिदि बदनाम खालामनांगौ जाखो सिबायखौलाय है जाथो थाख्रि क्लियारिफिकेसन होनायखौ नुदों आङो क्लियारिफिकेसन माने बिसोर बिजिपि सानजों होदोंमोन ना भिडिअआवहाय माने बिदि खालामनांगौ मानो मानांगौ सरि बिनानै आरो बिदि होफिनदों भिडिअ होननाया बेखौसो दा नुबाय बेखौ नुबाय नालाय आंहा बिदि लुयै लुयैसो सार्च खालामबाय आरोना मा जादों अन्दरनिफ्राय बेथ' गेजेर गांगांसो मोननाय नालाय ओमफ्राय आं असलि भिडिअखौनो मोनथिबावा मायदिमोन नुबावाखै आङो जाम्बि जाम्बियैनो गोदोनानै दङ मालाबा नुसनबा नायनोसै हा ओमफ्राय ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय नालाय जोंहाबो एसे हान्देरनांगौ जायो आरोना जोंहाबो दिमागफ्राव एसे साननाय फैयो आरोना आयौ बिदिनो थाबथां थिबथां भाइरेल जानानै मालाय ग्र' जानानै मालाय बेबायदि होननानै मानसिफ्रा नंमारगौ भाइरेल जानायनि उनाव मालाय ग्र'सो जागारगारो जोंनो नांलायलाहाय बेफोरखौ आंथ' नांथारला लासै स्ल' मसनाव थांसै आङो नोंथांमोनाल' अनसायलांबाय थादो आरोना मालाय बायदि थाबथां थिबथां ग्र' जानायखौ नांला आंनो इच्छा खालामबाथ' जोंबो थाबथां थिबथां ग्र' जानो हायो नांला बेफोरखौ स्ल' मसनाव थांसै सनमानजों आरोना भाइरेल जानोथ' मेरला लामा दङ नङा होमबा जालागासिनो दं मानसिफ्रा जाथो खालामनानैहाय स' मानो भाइरेल जालायनो ना लासै थांनायानो मोजां बयनिबो साननाया एखे नङा मालाबा मा सानो मा मायो थाब सिनायजानो लुगैयो सोरबा आंना थाबथां थिबथां सिनायजानो लुगैलायलाहाय लासै नोंथांमोना शेयार खालामबा एसे सिनायजाथोंसै लासै स्ल' मसनाव भिडिअनि गेजेरजों लासै सिनायथोंसै बे आंनि साननाय जाहैबाय आरोना जिबनखौ जिउ खुंनायजों लोगोसे नोंथांमोनाबो एसे सिनायलांथोंसै आंखौबो एसे इउटुब फेमिलियाव आंबो एसे थाफा थांबाय थानो साइडै आरोना थाबथां थिबथां गाखोला जांख्लाखौ आंलाय बिदि जांख्लाबो गैया मान सनमाननि खोथा दं नङा होमबा सनाफोर एनेबो बारा बुंबाय थाला आंना नोंथांमोनजों रायलायनानै फाजिया दै रानलायबाय आरोना नै फाजियासो मोनगुलायबाय आरोना सनिया कुइननि बाथ्रा रायलायबायनानैनो मोनबायानो नै बरिया बिदिनो एवनो सानखादोंमोन बिदिनो जामारबाय मालाबा एवनो साननाय बायदि जानो नागिरा आंना फाजियासो जाबाय आंनिया टेनसनानो ओरैनोबा गाबोन बारा लामानि दैबाना नांगोन आरोना फिसाखौ स्कुलाव बोरै दोनलांनो मा जानो मा लोंनो बोरै मोजाङै मोजां सोलिलांनो बेसो आरोना आंना न' टेनसनसो लेनदेना गैया बारा भाइरेलजोंहाय टाइम गैया आंना भाइरेल जानायनि सोर भाइरेल जाबाय थादोंसै ना भाइरेल जानायखौबो जों नायगोन क्लियारिफिकेसनखौबो जों नायगोन आरो माथोबो जोंनालाय खामानियालाय एनिवे सोनाबा आं भिडिअखौ गोलाव खालामला देखायनो लागाबो इसिबां गैया दैबानाखौबो आं बिनि आगोलनि ब्लगसआव देखायखाबाय आरो मा देखायबाय थानो हायोबा र'यलायसो देखायनो सेस्था खालामबावगोन देखायथाव एसे दिमागाव हाबनानै दं आरोना आंनाव नोंथांमोनजों शेयार खालामथाव थ' जायफोरा आंनो बेखिनि शेयार खालामनायखौ फरायनाय लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना